आइब लगे आरो एमते सब सेंग्रा सेंग्रा है फोटो उठाब लगे आरो जों मोर इउट्यूबत आइब लगे आरो देखाब लगे बोले ओरैनो नोंसोरनो सिख्लाफोर नांगौ नांला नाङा তাৰপিছত কেনেকুৱা লাগিছে আহি কিনে ওদালগুৰি ভাল লাগিছে না गैयालै मैया थाङाखै ada ya देखो Pak, masih moja-moja lah. Dah. Om. Lu kok be masih cengke? Dasa hai deh na ada hai na hai bay. Dasa hai deh na deh hai nữa. Hả sao không ạ? Vô. Hei kada, ika. Hei kada. खमायदोंसो मा केटारिं नोंसिनालाय नामा हेरिम्बाफोरनि लकेलसो माथो आंनि हाबायाव लांनांगोन र' बिहामजोनियाव रे आदै दे भिडिअ खालामदोंलै आङो खालामनांगौ नोंसोर केटारिं नै मालाय जि साफाजोंनो नै दंबावो मालाय नै बे माबानि एक्टरलायबावसो बे बागानि एक्टर जाकार देखो होननाय मोनसे साउथ इण्डियाननि फिल्मनि एक्टरमोन नैबे ভালকে তামোল কাটাটো কিমান বছৰ হ'ল नामाय थांसै ओइया हालना कत जोआ নাই নেকি এইকেইদিন যোৱা নাই বাকী ভাল বাকী হা জাষ্ট আহিব লাগে আৰু এমতে সব চেংৰা চেংৰা হে फोटो
फट' उठाबालाय आरो जेनेबा मबाइल उठिबाय थायोबालाय आरो जेनेबा देखाबा লাগে बोले ओरैनो नोंसोरनो सिख्लाफोर नांगौ नांला नाङा दे